खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। शिलंआव बेरायनो थांनानै सासे लाइमोननि जिउ खहा जानाय लाइमोननि मुङा नम्रता बरा। मिथिनो मोननाय बादिब्ला नम्रता बराया नुमलिगुरनिमोन। गावनि लोगोफोरजों शिलंआव रंजा बाजा बेरायनो थांबाय थानाय समावनो हरखाब बिसोरनि गारिखौ उनथिंजायनिफ्राय थांबाय थानाय गंसे ट्राक गारिया सौग्रावहैनायनि जाहोनाव गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। जाय जाब्रबथायजों नम्रता बराया अबथिरायै जिउ खहा जायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिबावब्ला रिफय मुंनि जिल्लायाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। बे जाब्रबथायाव नम्रताजों लोगोसे गारियाव गासै सा 5 लोगोफोरबो दंमोन। बिसोरबो जाब्रबथायजों गोब्राबैनो जोखोम जादों होननानै खौरां मोननाय जादों। गुवाहाटीआव गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो हादों पुलिस बिफाना। गुवाहाटी सोहोरनि बेहारबारियाव हमनो हादों बे ड्राग्सफोरखौ। मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे AA01 LC1253 नम्बरनि ट्राक गारियाव लाबोनाय गासै 150 कौटि रांनि ड्राग्सफोरखौ बशिष्ठनि अ.सि. कपिल पाठकनि दैदेननायजों मोनसे हानजाया बेहेरबारियाव मोनसे स्रोत सुलुंनि गेजेरजों संदाननानै सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों बेफोर ड्राग्सफोरखौ बोखांनो हायो। बेजों लोगोसेनो सानै ड्राग्स फालांगिरिखौबो खानो हादों बशिष्ठ पुलिसा। मोनसे समनि बर' हारिनि थाखाय गोलाव सम सोमावसारबोनाय एनआइए केस नांनानै थानाय गुवाहाटी जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय 4 बारग' एनडिबिफोरखौ दानेश्वर बसुमतारी, बाबुल नार्जारी, अनन्त स्वर्गियारी आरो पहर नार्जारी बिथांमोनखौ मैया बिश्वनाथ जिल्ला कर्टआव लाबोनाय जाबाय। गसाइगावनि बुरासुरा दैमायाव सासे सुबुंनि दैयाव गोजावना थानाय गोथै देहाखौ बोखांनो हादों। जिउ खहा जानाय सुबुंखौ दावागुरि गामिनि गबिन्द राय होननानै सिनायथि होदों। नाथाय गबिन्द रायखौ नखरनि सुबुंफोरा बुथारनायनि सन्देह खालामदों। मानोना थांनाय मंगलबारनिफ्रायनो न'निफ्राय गोमानानै दङमोन गबिन्द रायआ। नाथाय मैया गसाइगावनि बुरासुरा दैमानिफ्राय बिनि गोथै देहाखौ बोखांनो हानाया ओनसोलावनो मोनसे सोमोनांथाव थासारि सोमजिहोदों। नाथाय मा जाहोननि थाखाय गबिन्द रायआ बेबादि दैयाव थैदों बेनि जाहोनखौ मिथिनो थाखाय सिमलताफु पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायजेनबाय होननानै मिथिनो मोन्दों। सामगुरिनि सापनालानि सासे आइजोखौ दिल्लीयाव खामानि होगोन होननानै 50,000 राङाव फानहैनायनि अजद दैखांदों भुगिनांनाय आइजोआ। मिथिनो मोननाय बादिब्ला गसुक सापनालानि सासे दीपक ग्वाला मुंनि सासे सुबुङा सासे आइजोखौ दिल्लीयाव खामानि होगोन होननानै लानानै थांदोंमोन। नाथाय मोनहैखांनायनि उनाव जेबो रां मोनाजासे 2 दान खामानि मावनांदोंमोन आरो खामानि मावनायनि जेबो जिरोन गैया होननानै फोरमायथिदों भुगिनांनाय आइजोआ। उनाव गावखौ 50,000 राङाव फानहैनायखौ मिथिनायनि उनाव खुनुरोखोमै बे जायगानिफ्राय आदिबासि फरायसा आफादनि प्रेसिडेन्टखौ लोगो हमनानै फैफिननो हायो होननानै फोरमायथिदों। दायो भुगिनांनाय आइजोआ दायनिगिरि दीपक ग्वालानि हेंथायै थानायाव केस थिसनबाय होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। रायजोआव थाद'नाय गैयै जुब-जुब अखा हानायनि जाहोनाव बराक सेरफाङाव दैबानाया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन महर लादों। जायनि जाहोनाव हाइलाकान्दि आरो श्रीभूमिनि जिल्ला खुंथायआ फैगौ 5 जुन एबा दिनैनि सानाव गासिबो सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द' फोसावदों। मानोना दैबानानि थासारिया फरायसाफोरनि स्कुलाव थांलाय फैलाय खालामनायाव गोब्राब हेंथा सोमजिहोयो। मख'नगोनांदि बे थिरांथाया खैफोदनि समाव फरायसा आरो मावफारियाफोरनि रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय लानाय जादों। काछार जिल्लायाव बांसिन गोहोम खोख्लैनाय ओनसोलफोरनि गेजेराव मोनसे, जेराव बराक दैमा आरो बेनि दालाय दैसाफोरा गोबां ओनसोलफ्राव दैबाना लाबोयो। बे समाव सालपारायाव सिलचर आरो श्रीभूमिनि गेजेराव हायुङारि राजा लामाया दैनि सिङाव दङ जाय दावबायारिफोरनि थाखाय गिथावना खालामदों। नाथाय अब्लाबो गोबां गारिफोरा दासिमबो दैबाना जानाय ओनसोलफ्राव थांलाय फैलाय खालामनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों। गुवाहाटी सोहोरनि बशिष्ठआव गिख्रंथाव बुलायनाय जाथाय सोमजिदों। ग्रीन बासनि हेन्डीमेन आरो ई-रिक्सा सालायगिरिनि गेजेराव जादों बे गिख्रंथाव बुलायनाय जाथाया। मिथिनो हानाय बादिब्ला ई-रिक्सानि पेसेन्जारखौ सेनानै ग्रीन बासआव गाखोहोनायनि थाखाय ग्रीन बासनि हेन्डीमेनखौ गिख्रंथावै गाग्लोबदों ई-रिक्सा सालायगिरिया। जायनि जाहोनाव गाग्लोबजानाय सुबुङा गोब्राबैनो बुजानानै जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंखौ फाहामथायनि थाखाय जिएमसिएचआव थिसननाय जायो। जाथायखौ खालामखांनायनि उनाव ई-रिक्सा सालायगिरि श्रीमान्त दासआ खारखोमालाङो। बे जाथाया बशिष्ठ ओनसोलाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिहोनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि 1 नं पर्बतजरा बियाबाव मैया इउपिपिएलनि मोन 10 प्राइमारिनि बुथ सन्मिलन सावरायमेल खुंफुंनाय जायो। बे जानानै थांनाय सावरायमेलाव एमपि जयन्त बसुमतारीया बाहागो लानायजों लोगोसे जानो गोनां फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआनो देरहासारनानै सोरखार सालायफिनगोन बेवहाय रायजो राजाफ्रा जेबो गोनो गोथो जानांगौ गैया होननानै बुंथियो। मैयानि बे सावरायमेलाव एमपि जयन्त बसुमतारीजों लोगोसे एमएलए जिरन बसुमतारी आरो क'क्राझार जिल्ला इउपिपिएल नेहाथारि सुरज मोसाहारिजों लोगोसे बुथ कमिटिनि दैदेनगिरि पलाश लहानाबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बोथोर बिगियान बिफाना फिन आरोबाव आसामनि गोबां जिल्लाफ्राव गोबां रोजा अखाजों लोगोसे बारहुंखा फैबावनायनि इसारा होदों। बेखौ नोजोर होनानै क'क्राझार, धुबुरी, चिरां, गसाइगाव, बरपेटा, बाक्सा, गवालपारा, नलबारि, डिब्रुगड़ जिल्लाफ्राव गोबां रोजा अखा हागोननि इसारा मोननायनि उनावनो आसामनि मिथिंगायारि अलखद सामलाय बिफाना रायजोनि बयखौबो सांग्रांथियारि थानो थाखाय बिथोन होदों। जाहाथे बयबो सुबुंफोरनि खहाया बाङाइ जायो।
बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा मैया गरेस्वरगुदि बर' साहित्य सभा मावख'आव मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि गोसोखां अडिट'रियामखौ बेखेवनानै होबाय। बे अडिट'रियामा ओनसोलारि लाइमोनफोरनि थाखाय गावसोरनि रोंगौथिखौ दिन्थिनो आरो जौगाहोनो थाखाय मोनसे जिउनां थावनि महरै खामानि मावगोन। बेजों लोगोसेनो ओनसोलाव सुबुं समाजनि बाहागो लानाय आरो खौसेथिखौ बांहोगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों सिएम प्रमद बर' बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।